खुलुमबाय आरो लोगोसे निमाहाबो बिनाय थाबाय बिराद गगा मोनदों लोमजादों बेनिखायनो नोंथांमोननि सेराव दिनै भिडिअखौ लाबोनो हायासै भिडिअ बानायहां जानायावनो माने मैयानिफ्रायनो बोरैबा मोनबाय थादों गगा मोनदों ओमफ्राय दिनै गगा मोननाया बारा जादों नोंथांमोना माथोआवनो हमनो हाखाबाय खोमा जोबोर दसे गगा मोनलाय माबालाय जाबाय थायो दिनै भिडिअखौ लाबोनो हाला नोंथांमोना गाज्रि मोननाङा गाबोन लाबोगोन दे एफा बेमारि मानसि सोर लांगोनलै नोंखौ दुमफाव मा राजा नों बेमारि नङाबालाय मानोथो डिसेन्ट्रि जादों बावो बिनिखायनो मोनामदोंलै गन्थङानो गैया मोनामदोंनो लोगोफोर बिसोरनि रायलायनायखौ बाथोथ' खालि बाहानाल' नांगौ बिसोरनो नांलायनो आंना गन्थङा एसे एसेयावनो एलार्जि जायो धुलि बालि एसे नांबानो गगा मोननाय जायो हारसिंनो बेनिखायनो आं नाजासेयावबो नोंथांमोननि सेराव भिडिअ लाबोनो हायाखै बेनिखायनो दुखु मोननाङा दे आरो दिनै नोंथांमोनजों एसे रायज्लायफ्लानोसै आरोना मानो होनोब्ला कन्टेन्ट लाबोथारोबा बिराद दिमाग नांगौ जायो आइडिया बाहायनांगौ जायो कन्टेन्टनि थाखाय बेनिखायनो एसे टाइमबो नांगौ जायो सानसेयावनो सानसे बिदि गोसोखांब्रबबाय थानायाबो एसेबां इजि नङा आरो थेंक इउ स' माच नोंथांमोना जोबोद नायनानै दिनै फार्स्ट इयारानो 5 इयारानो जाबाय नोंथांमोना जायफोरा गोजाम बिथांमोनखौ आङो साफा सानैखौ सिनायखायोआनो जायफोरा एपिसड 1 निफ्राय नायदों खायसे कमेन्ट खालामनो गारबाय खायसे दासिमबो गोबावजों खेबसे कमेन्ट खालामो बिराद मोजां मोनो अब्लाबो जिहेथु बोथोराबो थांगासिनो दङ बोसोरफ्राबो बारायलांगासिनो जोंना केरेक्टारफोराबो बेफोरबायदिनो थांबाय थागोन बेनिखायनो दा गोदान जेनेरेसननि केरेक्टारफोर दं जेरै बानलु बेटां एन्टनिय' जोंलारि फावगालि एमाव राजा नोंथांमोना जायफोरा गोजाम नायगिरि नोंथांमोनाथ' बुजिखागोन जे बेफोर गोदो जेरैहाय अमा राजामोननि सेंग्राफोरनिखौ दिन्थिदोंमोन एबा जों उन्दै गथ'फोरनि माने दानिखौ बिसोरनि फिसाफोरनिखौ देखायनांगौ गोनां जायो आरो केरेक्टारा जोंना ओरैबायदि गासैबो मेन पार्ट बायदि गोजाखा बेनिखायनो खेबसे लागैनो स्क्रिनाव गासैखौबो जमा लाबोजोबनो हाया गासैनिखौबो पार्टखौ लाबोनायनि थाखाय जोङो माने नोंथांमोना सासेनिखौल' नायनो बायो नालाय जों बुरजा लाबोनांगौ जायो बेनिखायनो अबेबा पार्टफोरा थालांनांगौ गोनां जायो आरोना जों सासेनिखौनो कभार खालामोबा एटलिस्ट जोंनो सप्तासेसो टाइम नांगौ आरो नोंथांमोना सासेनिखौ नायबाय थानो बागोन नङा होमबा बेनिखायनो जोङो गेजेरावनो ज' जाजाय लाबोयो जायखौ नोंथांमोना मालाबा सुखुयो मालाबा सुखुवा अब्लाबो जालांबाय थागोन जिहेथु जिउआव जेसेबां दिन थागोन एसेबांनो लाब्रायाबो थागोन बेनिखायनो नोंथांमोना पेसेन्स लानानै माबाबाय था आरो नायबाय था दै हाखु दाखुल' जानाङा अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गगा मोननाया बारा जाबाय उनाव लोगो हमगोन दे अके बाय लोगोफोर गुड नाइट टेक केयार लाभ इउ